दासो सफैबायना मेडाम माथो आदसा बेनो नै बेलुघाट एरिया बेलुघाटआव सफैलायबाय फिन खनसेबाव आरोबाव सारमोनजों सारनि फेमिलि एसे बेदर हानो नागिरदों अमा today we want to eat pork okay roasted roasted yes. Pork going to roasted yes so let me burn this okay our side is going to burn the fire बेलुघाटनि पिकनिक पार्टी जाग्रा प्लेस Aku fंबाय मेरला बे जाहैबाय पार्टी जाग्रा प्लेस गोजा रावबो पार्टी जानो हायो बेफोर जायगायाव जागौमानि दसे समाव जों बेखौ प्लेसखौ दिन्थिनो आखायाव लादों दिन्थिगासिनो दा नै बेफोरखौ नायनो हागोन बेफोरो गासिबो पिकनिक स्पट प्लेस एकदम मानसि जाजोबो गाखोनो मोना माने खालि स्पेसखौनो Welcome back to my channel दायो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम हागौमानि दिन्थिलांबाय थागोन नाजागोन बेलुघाटनि प्लेसखौ माबायदि फारसेनिफ्रायनो दिन्थिजोबनो नाजागोन फारि फारि बे सारजों आंजों जोङो दायो सानैजों सारजों आंजों बेयाव जायगाखौ दिन्थिबोगासिनो जायगाया बेफोरनो आरो बै जाहाबो पार्टी खालामगासिनो पार्टी जाग्राफोर दंलायो इयावबो स्पटनि भिउआ बेनो र' एसे नायहैनि बिसिनिखौ र' माबायदि गाहरि पेटुका अपारेशन हो আছে তার মানে पार्टी जाग्रा जायगा बेयाव बे स्पेसआव आराम पार्टी जिरायनो हायो जिरायनानै जानाय लोंनाय खालामनो मोजां जायगानि
माइले वाटार टेंकि बेथ'ना बेखिनियानोसै पिकनिक स्पटनि भिउआ दसे थानानै दसेनि उनाव जोंनि जायगायाव थांफिनसिगोन जोंनिया मासां आवगायखो संनाय खावनायफ्रा बेखिनि उनाव नुफिनसिगोन गिबियाव जानाय लोंनायनि उनाव जोङो वाटारफलसिम आवगायलांगोन नुलांबाय थागोन दानिया नायहैदिनोसै जोंनिया मा जाखो बेसां आवगायखो जोंनि जायगायाव सफैबाय जायगायाव जाहांबाय एसे नै माथो जोंनिया सारा जाहांबायानो खालामगासिनो रेडि लाहार जागासिनो दंबावो आरोबाव माखासे आइटेम खालामबावनो थाखाय अरा बारा जाबायना सार बे अमा मेजेमनि गोग्लैनायजोंनो अना खामनांगोन माबा देग्लिगासिनो सिस्टेमेटिक अदानाय बे अदाबा जाहैबाय रेडिमेड बानायनानै दोनखानाय बहायनांगौ संनांगौल' बेनो जोंना ग्रुपआ टिमा पार्टि जाफैग्राया जोंना गारि ड्राइभार आदाया माथो जोख्लायबायानो लागायबायानो माथो अमा बेदर एवगासिनो बेयावहाय बरियानो जाथावथाव जाखाबाय नै जोबोद गोथाव जाखासिगोन बायदि मोनबाय बेस्रा दाना लोगो गैया हारसिंनो फैगासिनो उपाय गैया एखला जाहांबायानो दाना जानाय लोंनायनि लाहार फाहार जासिगोन
जोंना स्पेसियेलिस्ट सारा मिसन खालामगासिनो मा बेदरमोनलाय बे अमा अमा औ बे अमाखौ मा बानायदोंमोनलाय हाब हांदोंलै हांदोंसो ना जानो माबायदि जागोन बियो आयु रायलायजाला रायज्लायजाला बिराद गोथाव जागोन नामा हाय जोबथा संसाराव बेबायदि टेस्ट मोननाय नङा खोमा नंगौना आदा दे जाबायना बिराद माबा आदा जाखांनायनि उनाव वाटारफल नायनो थांसिगोन नुलांबाय थागोन लासैनो जानानै लाग्रोनि जोङो बयबो Kesian Garuda deh sarku. Goथावबाबो बेदरा गोथाव जादों जाबाय बयबो portrait जाखां-लोंखाङै ओरैहाय मोनसे वाटारफल नायनो थांगासिनो दायो जानाय लोंनाया जाखांजोब्बाय थाबायलांगासिनो सर्टकाट मारिगासिनो जोङो लामाया ओरैजाय दङ ओरैजाय थाबाय लामाया बिराद गोजौ आरो बहुद गोजान जाबावो बेखायनो ओरै सर्टकाट मारिगासिनो सारजाहाजों जोंना सारा लामानो थाबायनो हाखायो बेजोंनो मारिनांगोन सार खतरनाक लामालै बियो बै अन्थायावसो गानानै थाबाय लानांगौ सार गाजायो सार गाजायो बै अन्थायाव गोब्रासो ना बे मानसि थाबायबाय थाग्राखा जुथा सुथा खुनायाव गैला मारिनोसै लागाव जोंना सारा मानखोलांथारबाय
साउन्डआ खम जाबायना सार बक्सआ साउन्ड बारायबावनांगौमोन सौफैबाय बेनो बिलोगारनि दैया जाथ्रालै बाबु माथो जोंना सारा लागावखाबाय होहाबथारदों माथो हुनाया जाबाय दुगैखांबाय जोंना सारा रेडि जागासिनो हेन्डसामखा जोंना सारा दुगैनानै आरो हेन्डसाम जासिनबावबाय सोर हाबावनो लामायाव आगान सुरबाय going back to home माखासेया टेम्प'आव रेडि जागासिनो थांनो देजोब्बाय थांनो नागिरबाय बयबो वाटारफलनिफ्राय ओंखारबोबाय like, subscribe, share kalam.